নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আগত BPF কোনো ফেক্টৰ নহয়। भबेस कलिता बिथाङा जोंनि BTCनि माब्ला मोजां नुफेरा माब्ला BTC बासिनि मोजांनि सिन्था खालामफेरा बिथांमोनहा BTCखौ धंस खालामनो बे BTC बासिनि थाखा फैसा लुथिनानै लांनो थाखायसो खामानि मावदों बेखौबो जों नुदों। ओंखायनो बिथांमोननि जे एलायन्स गभर्नमेन्ट UPPL आरो BJP गभर्नमेन्ट बेवहाय जेसेबां कनस्ट्राक्सन जादों BTC सिङाव बाहेरा मानसिफोरनो बिथांमोनहा होदों BTC बासिनो होआ। थांगाबारि सुबाइजार ब्लक कमिटिनि सिङाव थांगाबारि गामियाव BPFनि मिथिं जादों। बे गामि मोननैनि समग्र रायजो राजाफ्रा ज' ओंखारदों आरो सेनियर गामिनि सेनियर व्यक्तिफ्रा ओंखारदों, इयुथफोर ओंखारदों, बिराद मोजां डिसकासन जादों आरो फैगौ जि पार्लियामेन्ट इलेक्सन बेवहाय BPFनो भट होनो माने आंनो आंनि देरहानायखौ आसा खालामनानै बिथांमोना भट होनो गासिबो थागथियारि जाजोब्बाय, डिसिसन लाखाबाय गामि सेहलनो आरो सुबाइजार ब्लक हिसाबै बेवहाय दहाय खोन्थानाय मथे आं नुनो मोनदों 75% भटारा BPFनो भट होनो दा रेडि जानानै दङ आरो 75% लानानै बे ब्लकनि सिङाव जों देरहागोन। आच्छा बिथांमोना एबारनि माने बिसायख'थियाव BPF दोलोआ मोनबेसे सिट लानानै देरहागोन बायदि रोखा मोनदों? जोङो मोननैयाव देरहानायनि नुगासिनो दङ। मोनसेया जाहैबाय क'क्राझार आरो मोनसेया जाहैबाय उदालगुरि। दा बेवहायल' जोङो डिसिसन लानानै दं। बेनिफ्राय शिबसारा दाख्लै बुंदोंखि मोनथाम समस्तियाव आरो होबदेरगोन, सनितपुर आरो बरपेटा बेनिफ्राय गुवाहाटि। जिहेतु दासिमबो केन्डिडेटखौ होथ'वाखै बे हिसाबै बाहाय देरहानायनि खोथाखौ आं दा बुंथ'नो हाया। खिन्थु दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव जोङो BPFआ देरहागोन। क'क्राझार हिसाबै बेसेबां भट डिफारेन्सआव देरहागोन बायदि आसा सारा? भटनि डिफारेन्सखौ जों बुंनो रोंनाय नङा सोरहा बेसेबां मोनगोन, खिन्थु जोङो 8 लाखनि बारा भट मोनगोन। बिथां भबेस कलिताया होनदोंमोन BPFआ फेक्टर नङा होननानै दाखालि बेनि बेखौ माबा मोनसे भबेस कलिता बिथाङा जोंनि BTCनि माब्ला मोजां नुफेरा माब्ला BTC बासिनि मोजांनि सिन्था खालामफेरा बिथांमोनहा BTCखौ धंस खालामनो बे BTC बासिनि थाखा फैसा लुथिनानै लांनो थाखायसो खामानि मावदों बेखौबो जों नुदों। ओंखायनो बिथांमोननि जे एलायन्स गभर्नमेन्ट UPPL आरो BJP गभर्नमेन्ट बेवहाय जेसेबां कनस्ट्राक्सन जादों BTC सिङाव बाहेरा मानसिफोरनो बिथांमोनहा होदों BTC बासिनो होआखै। जेसेबां खौथि थाखानि साप्लाइ जादों बाहेरानि मानसिफोरनो बिसोरो साप्लाइखौ होदों, फैसाखौ BTCनि फैसाखौ बिसोरो बाहेरानि मानसिफ्रा गासिबो लानांगौ। जोंनाव जेबो मोनाखै BTC बासि गोरिब जालांजोब्बाय।